हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि इउटुब चेनेल सुजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै जोङो मोनसे साख्रिनि आपडेट लानानै फैलायबाय। बे साख्रिनि आपडेटनि सोमोन्दै जों दिनै सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जुदि सिगां खेबनि नायदोंब्ला एबा आंनि इउटुब चेनेलाव नोंथाङा गिबि खेबनि थाखाय फैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेल बे सोरजि दा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गिबियाव खावलायखानाय जाबाय। लोगोसे लाइक शेयार आरो कमेन्ट खालामो बेखौनो खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांनि। बे साख्रिया जों बयबो मिथिखाबाय नुखाबाय ससियेल मिडियायाव गासिबो ओंखारजोबखाबाय। बियो अफिस अफ दा नैबाव होखानाय दं रोखा रोखा अफिस अफ दा चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट क'क्राझाराव एबा चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट क'क्राझारनिफ्राय बियो फैदों। बियो दाखालि 2 नभेम्बरावनो फैदोंमोन बे साख्रिया। साख्रिनि नेमा जाहैबाय नेम अफ पस्टआ जाहैबाय ग्रेड 4 ओमफ्राय गासै टटेल पस्ट दङ बेयाव मोनब्रै एबा 4टा पस्ट दङ टटेल। ओमफ्राय बिनि सेलारिनि बाथ्रा बुङोब्ला नैबाव दंखायो 12,000निफ्राय 52,000 प्लास ग्रेड पे 3,900 मोनगोन। ओमफ्राय प्लास आदार एलाउन्सेस एडमिसिबल एज पार रुल्स माखासे आदार एलाउन्सफोर थाबावगोन। बेजों लोगोसे केटेगरिनि बाथ्रा बुङोब्ला एबा बे पस्टआ सोरनि थाखाय केटेगरि राननानै होखादों नैबेयाव मोनब्रै पस्टआ नालाय 3आ आनरिजार्भ एबा बेयाव जोङो गासिबो केन्डिडेटफोरा केटेगरिनि मानसिफोरा मोनगोन जेरै एसटि एससि ओबिसि एमअबिसि गासिबो केटेगरिनि मानसिफोरा नैबे आनरिजार्भआव मोनगोन। गतिके आनरिजार्भआव मोनथाम दङ आरो मोनसे रिजार्भेसननि थाखाय दङ एसटि शेड्युल ट्राइब हिल्सनि बेयाव मोनसे पस्ट दङ रिजार्भेसन। स' जोङो माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेखौ जोङो डिटेल्स नायनि। गोबां केन्डिडेटफोरा मोनथिदोंब्लाबो नाथाय बेबायदि डिटेल्सखौ बारा मोजाङै मोनथिजोबाखै। स' एप्लिकेसन द लास्ट डेट अफ रिसिप्ट अफ एप्लिकेसन विल बि 21 तारिखआव 21 नभेम्बराव बियो लास्ट डेट जागोन एबा 21 नभेम्बरसिमहालागै बे नोंनि एप्लिकेसन जानाखि रिसिप्ट नोंनि एप्लिकेसन फर्मआ 21 एबा 21 नभेम्बरनि सिगां एबा 21 नभेम्बराव नोंथांनि एप्लिकेसन फर्मआ सहैथारनांगोन। अबेयाव सहैनांगोन? चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट क'क्राझाराव सहैथारनांगोन। दायो जोङो माब्रै एप्लाइ खालामगोन एबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों बेखौ नायनि। एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा गोसो होनानै नाय सोर एप्लाइ खालामनो हायो। आं नैबेयाव फोरमायनि एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बाथ्रा बुंदों। नैबे एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव मा दङ जों नायनि। 1 नाम्बाराव दङ मिनिमाम क्वालिफिकेसन इज क्लास 8 पास। क्लास 8 पास जाबानो जागोन होननानै बुंदों। जाय बिथांमोनहा क्लास 8 पास जाबाय बिथांमोनहानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा ग्रेड 4नि नैबे चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटनि नैबे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा क्लास 8 पास जाबाय। नाथायबा मोनसे बाथ्राखौ रोखायै होनानै दंखादों नोंथांमोनहा गोसो होनानै नायबा नुगोन नैबेयाव बाट दस हु हेभ पास्ड HSSLC that means क्लास 12 पास जायफोरा क्लास 12 पास जाबाय आरो क्लास 12नि गोजौआव जायफोरा पास जाबाय above shall be ineligible to apply the post. Candidate possessing special IT skill may be given preference। मा होनदों नैबेयाव होखानाय दं रोखा रोखा जायफोरा क्लास 12 पास एबा बिनि गोजौआव जायफोरा पास जाबाय एबा ग्रेजुएट MA बेफोरबायदि पास जाबाय जायफोरा बिथांमोनहा इनएलिजिबल जागोन होननानै नैबेयाव रोखा रोखा होनाय दंखायो। एबा क्लास 8निफ्राय क्लास 10 सिमल' जोङो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। क्लास 10नि बाराबाथाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हानाय नंलिया। बेनि एज लिमिटआ नैबाव दंखायो 2 नाम्बाराव दा केन्डिडेट मास्ट नट बी लेस देन 18 years। जोङो 18 बोसोरनि खम जानो मोननाय नङा बैसोआ। ओमफ्राय 40 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। नैबेयाव रोखा रोखा होनाय दं। बैसोनि खमा 18 बोसोरनि खम जानो मोननाय नङा आरो बारायाव 40 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। नोंथांमोनहा मिथिबाय जानो हागौ। रिक्वायर्ड डकुमेन्ट्सनि बाथ्रा बुंदों। डकुमेन्ट्सफोरा जों मा डकुमेन्ट्स हरनांगोन आरो एप्लाइआथ' बियो अफलाइनसो अनलाइन नंखाया जों बयबो मिथिखाबाय। अफलाइनसो बियो नोंथाङा डाइरेक्ट चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटआव क'क्राझाराव खेबसेनो हैनो हागोन नङाबा नोंथाङा बाय पस्टबो हरनो हागोन। पस्टजोंबो हरनो हागोन नङाबा नोंथाङा डाइरेक्ट क'क्राझाराव थांनानैबो हैनो हागोन। दा बेयाव मा डकुमेन्ट्स हरफानांगौ होननानै बुंदों नैबेयाव नायदो जोङो रिक्वायर्ड डकुमेन्ट्स एलं विथ एप्लिकेसन फर्मजों मा डकुमेन्ट्स हरफानांगोन जोङो नैबेयाव ए नाम्बाराव दङ सेल्फ एटास्टेड कपिस अफ द एजुकेसनेल आदार क्वालिफिकेसन सार्टिफिकेट। मा होनदों
नोंनि सेल्फ एटेस्टेड एबा नोङो डकुमेन्ट्सखौ जेरक्स खालामदो, जेरक्स खालामखांनायनि उनाव नोङो गावनो साइन होनांगोन, गावनो सिगनेचार होनाय डकुमेन्ट्स हरनांगोन। सेल्फ एटेस्टेडआ बेखौनो बुंदों, माने डकुमेन्ट्सआव गावनो सिगनेचार होनांगोन। नोङो क्वालिफिकेसन एबा एडुकेसनेल क्वालिफिकेसननि सार्टिफिकेट नालाय, नोङो मेट्रिकनि एबा क्लास 8 पासनि सार्टिफिकेट दंबा क्लास 8 पासनि सार्टिफिकेटखौ हरदो, नङाबा मेट्रिक पासनि सार्टिफिकेटखौ नोङो हरफानांगोन। बे जाहैबाय क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआ क्लास 8 पास नङाबा मेट्रिकनि एडमिट मार्कशीट, ओमफ्राय बोर्ड सार्टिफिकेट नोङो बेखौ हरफानांगोन। बि नाम्बाराव मा दं? दा केन्डिडेट शुड फेस देयार रिसेन्ट पासपोर्ट साइज कालार साइज फट'ग्राफ नोङो हरनांगोननो। जेराव एप्लिकेसनाव मोनसे सिथाबनांगौ मोनसे खथा दंखायो, पासपोर्ट साइज फट'ग्राफ सिथाबनांगौ खथा दंखायो। बे खथायाव नोंथाङा नोंनि पासपोर्ट साइजखौ सिथाबनानै हरनांगोन आरो मा होनदों, मोननै एखे पासपोर्ट फट'खौ नोङो हरफानांगोन होननानै बुंदों। 2 copies of photograph should be stapled on the right corner of the application form. आगदा खनायाव नोङो मोननै पासपोर्ट साइज फट'ग्राफखौ हरफानांगोन, सुस्थाबनानै हरफानांगोन होननानै बुंदों। सि नाम्बारावबो दं सेल्फ एटेस्टेड कपि कास्ट सार्टिफिकेट इन केस अफ रिजार्भ केटेगरि। जुदि नोंहा SC ST OBC नोङो बेबायदि केटेगरिनिब्ला नोङो कास्ट सार्टिफिकेटखौ हरफानांगोन आरो बे कास्ट सार्टिफिकेटआव नोङो सेल्फ एटेस्टेड एबा गावनि सिगनेचार होनानै हरफानांगोन। ओमफ्राय डि नाम्बाराव दङ नैबाव सेल्फ एटेस्टेड कपि अफ भेलिड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट। नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटखौ नोङो सिगनेचार होनानै हरफानांगोन। सोरबा ग्रेजुवेट एबा हायार सेकेन्डारि पासआनो जुदि बेखौ एप्लाइ खालामनो सानदोंब्ला निस्सय बियो जानाय नङा। जुदि नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ जुदि नोंहा क्लास 12 पास जानानै नों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट खालामदोंब्ला एबा ग्रेजुवेट पास जानानै नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एप्लाइ खालामदोंब्ला, एबा नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जुदि हायार सेकेन्डारिनिबा, एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जुदि ग्रेजुवेटनिबा आरो जुदि नोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जुदि मास्टार डिग्रिनिबा, बियो इनभेलिड जागोन एबा नोंनि एप्लिकेसन फर्मआ बियो रिजेक्ट जागोन। मानोना बेयाव रोखा रोखा होनाय दंखायो क्लास 8 पास आरो क्लास 10 पासआल' बेखौ एप्लाइ खालामनो मोनगोन, क्लास 12 पासआ बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा। स' डकुमेन्ट्सआ बेफोरबायदियानो। जोङो हाउ टु एप्लाइनि बाथ्राखौ नायनो हायो जोङो। हाउ टु एप्लाइ नोंथांमोनहा गोसो होनानै नाय। जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो दङ, नोङो जुदि एप्लाइ खालामोबा नोङो इनभल्भ लादो मोनसे खाम लादो, मोनसे खाम लादो। बे खामाव नोङो नैबेखौ लिरनांगोन, सायाव गिबियावनो नों बेखौ लिरनांगोन एप्लिकेसन फर द पोस्ट अफ ग्रेड 4 नैबेखौ लिरग्रोनांगोन नोङो। बेखौ लिरनानै नोङो बबे एड्रेसाव हरगोन, डाइरेक्ट नोङो थांनानैबो हैगोन आरो पस्टजों हरोब्ला नोङो खाम सायाव गिबियावनो नैबेखौ लिरनांगोन, बिनि उनाव नोङो नैबे एड्रेसखौ लिरनांगोन। दा चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट खाम सेलेक्सन बर्ड क'क्राझार, क'टपारा वार्ड नम्बर 10, ओमफ्राय पस्ट PS डिस्ट्रिक्ट क'क्राझार आसाम पिन 783370। बेखौ नोंथाङा रोखा रोखा लिरनांगोन खाम सायाव। स' आसा खालामदों नोंथांमोना जायफोरा हरगोन बेबायदिनो लिरनानै हरगोन, बेखौनो आसा खालामनाय जाबाय। आरो एप्लिकेसन फर्मनि बाथ्रा, एप्लिकेसन फर्मआथ' सिगाङावनो होनाय दंखायो, माब्ला सहैनांगोन। जों गोजौआवनो नुबोखादों, बियो नोंथाङा डाइरेक्टबो हैनो हागोन आरो नङाबा पस्टजोंबो हरनो हागोन। बियो 21 नभेम्बरनि सिगां एबा 21 नभेम्बर 4:30 गेजेराव सहैनांगोन क'क्राझाराव। स' आसा खालामो नोंथांमोनहा मोनथिबाय, आरो जायफोरा एलिजिबोल बिथांमोनहा एप्लाइ खालामदो। आरो एप्लिकेसन फर्मखौ आङो बे डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन, लिंकखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनगोन एप्लिकेसन फर्मखौ। बे एप्लिकेसन फर्मखौ नोंथाङा डाउनलड खालामदो, डाउनलड खालामनायनि उनाव फिलआप खालामदो। फिलआप खालामखांनायनि उनाव माखासे डकुमेन्ट्स आं खोन्थाखाबाय, बे डकुमेन्ट्सखौ नोङो सेल्फ एटेस्टेड एबा गावनि सिगनेचार, गासैबो डकुमेन्ट्सआव नों गावनि सिगनेचार होनानै खामाव सोनानै एड्रेस होखानाय दं, बे एड्रेसाव नोङो दैथायहरबानो जाबाय। एड्रेसखौ नोंनि खाम सायाव लिरनानै दैथायहरबानो जाबाय। एड्रेसखौ आं खेबसे खोन्थाबावनि, आङो स्क्रिनशट एबा लिरनानै होखागोन एड्रेसखौ, नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै बे एड्रेसखौ लिरबानो जाबाय। एड्रेसा नैबेयावनो होनाय दंखायो।
एड्रेसा रोखा रोखा होनाय दंखायो। बे एड्रेसाव नोंथाङा माबोरै लिरनांगौ बेखौ आङो सायाव होनानै होखागोन। स' नोंथाङा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।